प्रमोद चंद्र हिंदी इंग्लिश नेपाली बादे संस्कृत बादे आदार देन এই 4-5টা ভাষা 12টা ভাষা ভালকে জানিছো মই ভালকে জানো মই নিজে লগ পাইছো जोंहा खांख्राय मास मडल बेखेवनानै होबाय बिथां मेडामाहाय दायो जोंहा नेक्स्ट हाबाफारि थुनलाइ आगदारि बेखेवनाय दायो बेखौबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लानो हाखौ सानबाय नोंथांमोना दे नायलांबाय था थुनलाइ आगदारि सुबुंथिलि बेखेवनाय आं सारनायजों बरायनाय लोगोसे जों बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि 60 बोसोर साना जुथुमानि मोमेन्ट बेखौबो जोङो बिथांखौ जोंनि अननाय महरै बावहरदों जाय गिबि दङ प्रमोद चंद्र ब्रह्म बिथांखौ नुनो मोनदों दिनैबा आं बिथांखौ सिबियो आरो बिथांखौ आं खनसेल' नङा गोबां सम लोगो मोनदों जेब्लानाखि बिसनाजों खामानिया गुवाहाटीयाव सोलियोमोन लिरनाय आंनि सिबिनां आदा सासे मैखोम थुनलाइगिरि रामसिं ब्रह्म बिथांखौ साख्रिनिफ्राय लाना थांना 6 मासो बे खामानि मावनो होनायाव बिथांजों आंहा मोजां सिनायथि जादोंमोन अब्ला रुपनगर गुवाहाटीनि बेबायदि लांनांगौमोन रुपनगराव गुवाहाटीयाव दिनै सिनायलिया बेयाव मोनसे न' भारा लानानै बर'नि डिक्सनारिखौ 1977 फोरनिफ्राय जागायजेननानै आं लोगो मोननाय 79 आव बारा लोगो मोननाय जय भद्र हागजेन नेहाथारिया सोरमोन सनाराम खावसेन बे सानै मानसिया बर' नङा मा मानसिमोन दिमासा मानसिमोन मानोना माखासे सोदोब दिमासा सोदोब जोंहा बर'आव हाबबाय आरो दिमासा सोदोबखौ जों नाजादोंमोन आरो जेब्लानाखि 1992 खननै खनथाम आं माइरं थांदोंमोन जोंनि सासे जोहोलाव सम्बोधन फंनि खोथा मिथिनो अब्ला बिथांमोना खनले बुंदों बिहुराम बर'आ फैबाय थायो दानिया रावबो फैलिया जोंनि रावनि खोथा सावरायनो होननानै बिथांनि जाय दैदेनगिरि सानै बिथांमोनखौ आं खननै खनथाम लोगो मोनना फैदों आं सोंदेखांनानै सिबिनानै नैबे गोथार फुंबिलियाव बे हाबाफारिखौ आं मावबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय थुनलाइ आफादनि जय थुनलाइ आफादनि बर' राव जों अरायबो खौसे थागोन जों अरायबो गोजोन्थों सारा बेखेवनानै होबाय आं गावनो लोगो मोनदों बिसना लिरनाय समायाव प्रमोद चंद्र हिंदी इंग्लिश नेपाली बादे संस्कृत बादे आदार देन এই 4-5টা ভাষা 12টা ভাষা ভালকে জানিছো মই ভালকে জানো মই নিজে লগ পাইছো बड' लिटारारि पायनियार्स पार्क बेखौ बेखेवनानै होनाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नवीन बल्ल बर' सार बिथांनिसिम साबायखर जासिबाय बे हाबाफारियावनो बाहागो लानो हागौ बिथां बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि नीलिमा बसुमतारी बिथां नेहाथारि कामेश्वर बर' बिथां सभानि आफादगिरि प्रजेन बर' बिथां आनजाय आफादनि चिफ कनभेनार जौस्रां बर' बिथां टंला जौमा फरायसालिनि बिबुंगिरि विष्णुकान्त बसुमतारी सार बिथां साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रिता बर' बिथां साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि माइनावस्रि बर' दैमारि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आनजाय आफादनि साफ्रोमनिसिमबो साबायखर बावनानै बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे हाबाफारिसिम आवगायनो लादों बसुमतारी गोसोखां पेन्डेल गेट बेखौ जोङो बेखेवनो आखायाव लादों
তেওঁতো ওদালগুৰি আহি থকা আছিল ইউজি তেওঁৰ মনা লোৱা আছিল এইটো হোষ্টেল মেট আছিলে মোৰ হয় নেকি বৰফা উপেন্দ্ৰ ওদালগুৰি আহি আছিল মোৰ ওচৰৰ শালপতি ঘৰত থকা আছিল সেই ঘৰটো ভাঙিলে মই ক'লো ঘৰটো কিয় ভাঙিছা এইটো থ'ব লাগিছিল নাই এইটো ডাঙৰ বনাব লাগে বুলি ভাঙিলে তেতিয়া ইউজি ব্ৰহ্ম তেওঁৰ ফাইল পলোৱা এনেকৈ অহা আছিল मुंख्लं देबनाथ बसुमतारी गाहाय दरखं मेन पेन्डेलनि गेटखौहाय दायो बेखेवनो आखायाव लानाय जाबाय गाहाय दरखंखौहाय बेखेवनो थांसिगोन आरोना रेडि खालामबाय आखायाव लादों बे हाबाफारियावनो बाहागो लादों गाहाय दरखं बेखेवगोन बेखेवगिरि जोंजों हांख्रायजानाय कालाइगाव बियाबनि मानगोनां एमएलए मुस्रि दुर्गादास बर' बिथां बिटिआरनि इएम दावबैसा बर' बिथां बे हाबाफारियावनो बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मेडाम नीलिमा बसुमतारी बिथां गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर' सार बिथां आरोबाव सासे नेहाथारि सोरजिला वारि मेडाम लोगो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन अबडना कमिटिर আমি এখন হারিয়ে সম্বোধন জানাম আমার মাননীয় এমএলএ কালাইগাঁও সমষ্টি দুর্গাদাস বড় লগতে মোমেন্টো আমি তেখেতক প্ৰদান কৰিম बे समाव गाहाय आलासि मानगोनां एमएलए कालाइगाँव बियाबनि मुस्रि दुर्गादास बर' बिथांखौ बिबुंथिनि गेजेरजों गाहाय दरखंखौ बेखेवनो खावलायबाय বড়ো ভাষা প্ৰতিষ্ঠা লাভ কৰক ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাই বক্তব্য সামৰণি মাৰি মই দাৰ सारा बेखेवनानै होबाय बसुमतारी गोसोखां जौसां आरो सायनासालिनि गाहाय दरखं बेखेवनाय कालाइगाँव बियाबनि मानगोनां एमएलए मुस्रि दुर्गादास बर' बिथांनिसिम साबायखर जासिगोन आरो बे हाबायाव बाहागो लानाय गेदेमा आलासि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो साबायखर जासिनानै बे हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय।